everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो बिराद गोबावसैमोन ना नोंथांमोननि सिगाङावहाय ब्लग भिडिअ लाबोनो हायैया, मानो होनबा खारन दङ बिनि माने मा ब्लग लाबोबाय थानो आरोना। माने आङो दासान्दि न'आवनो दङना, ओमफ्राय जेबो बिदि ब्लग लाबोथावथाव गैबाय थाया आरो नोंथांमोनाबो माखौ बेसेबां नायबाय थानो ना बे एखे कन्टेन्टखौनो। जेबो आंनाव बेबायदि कन्टेन्ट गैयामोन आरो आंनि फाइनाल एग्जाम दंमोन सेकेन्ड सेमिस्टारनि, बेबो जोबनानै थांबाय। आरो बेल' नङा, न'आवहाय बिदिनो एसे लोमजाला सोलिगासिनो ना जोंना न'आव। बिफाया लोमजादों बिरादनो, एसे सिरियासआनो आरो बेनि थाखायनो बारा ब्लग बिदि लाबोनाय जायाखै। लाबोनो सानदोंमोन गेजेर खन्द'आव, खिन्थु गोसोआनो जाया आरोना, ओंखायनो लाबोनाय जायाखै। दिनै आं जाखिनि हायो एसे नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनजों नुजाथिनो थाखाय आङो मोनसे फिसा ब्लग लानानै फैबाय। बेखौनो नोंथांमोना नायलांदो आरोना। भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। जोंनि न'आवहाय मानि लिसु बिफां दङना जोंनाव, बेयावहाय मा होनो जि गिदिर मोनसे बेरे बासा लादों आरोना। आंथ' गिबायसो। नायलाय नै बेनो गिलु बालु हाग्रा जोबसैहाय नै। फोसाबनो दाननोबो टाइम गैला, आरो अखाबो जे हाबाय थादों जुब जुबनो। भिन्दिया नै राला जोब्बाय, जाननाय जानोसै। बैयो खांख्रिखला, मैथा बांगाल, माबाखौबोथ' जाखाया जोंहा, सुमफ्रामखौबोथ' जानायानो जाखाया। ओरैनो लिसु दंमोन, लिसुआ जि मोजां थायदों देग्लाय। बाराथ' नङा, एसेल' थायदों आरोना। जों दा टट' नेगासिनो, टट' लेंहरदों नालाय। टट' सिनायखानाय दंखायो सासे आदै, बेखौ लेंहरगासिनो आरो दा बेखौनो नेगासिनो। ओमफ्राय बिनिफ्राय थांसै जों हस्पिटालसिम। दा जों नै ओंखारबाय, थांगासिनो मामिजों आंजों थांगासिनो जोङो रिपर्ट लायनो। दा नायलांदो नोंथांमोना, जेसेखिनि हायो आं देखायलांनो नाजागोन नोंथांमोननो। ओमफ्राय नै जोंनि लामायाहाय ओरैबायदि गाज्रि जादोंना हालोदा, थाबायजाखाया आरोना, एकदम गारि एभेलेबेल गारि थांलाय फैलायना, ओंखायनो दैजोब लामाया। दाखालिथ' अखा हानायाव नायथाव जासिनबावासोमोन, एकदम थाबायजाखायामोन आरोना, फुरा दैजोंनो बुंजोबनायमोन। खुनु टट'वालाफ्रा जोंनि बे लामाथिं फैखाया, नाम लाबानो मिन्थिखाथारो आरोना, थाङा होनना बुंखाथारो एकदमबारे। नैबावहाय दाखालि आंहा जि गाज्रि गोलैबावदोंसो। थारमाने आङो पार्सेल लांनो फैदोंमोन, हाखु दाखु जि थाबायनायावहाय अखाबो हादोंमोन, साथाबो लानाय, जि गाज्रि गोलैदों आङो बेयावनो। ससे थाबायनायावनो मेंलायबाय। दामानि ओंखारनायाबो बारा जायाखै, लोगो हमनायबो बारा जायाखै, गोबावानोसै आङो। एग्जामनि बिराद सिगांनिफ्रायनोखा आरो। टट' नेनोसै, दाबो फैया। फैगौ टट'आ। आं न'आव सफैबाय, आं जेबो बेफोरबायदि भिडिअ लालाबाय थायासैलै। ओमफ्राय न'आव सफैबाय आङो, एसे खरस खालामबोदों, डक्टरखौथ' लोगो मोनासै, गाबोन फुङावसो थांफिननांगौ जालायबाय आरोना। ओमफ्राय एसे बाजार खरस खालामबोबाय, लादुआबो जानो लुगैनायखाय लाबोबाय, आंबोथ' जानो लुगैखायो, जासुलिखा आंहा। नै
केक लाबोदों ओमफ्राय नैबे दाउ लाबोदों उसुमै संसै उसुमैजों ओमफ्राय नैबेयाव लादु थरनै दङ ओमफ्राय नैबेयाव केक दङ आरोना दा बेखौ जानोसै जोङो उसका हेड कितना ज्यादा बड़ा है और उसके हैंड्स भी कुछ ज्यादा ही बड़े हैं दोस्तों ये कौन सी बात है नों ब्लूआव लायो ना पिंकआव लायो ब्लूआव मा बिलाइ बे नैबेयाव सेम्पु दोनबाय ओमफ्राय बे बिदि खालामनानै बे फैबाय ओमफ्राय मेजिक द साइन ओमफ्राय जोङो गोलोमलायबायलै बिरादनो न'आव फैबाय ओंखायनो खांखाबायना आङो ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामबाय आङो केकखौ जाखांबाय लादुजों आंजों केक जाबाय मामियाबो एसे जादों बाबायाथ' जानो हाया लोमजादों नालाय जेबो जानो हाया बियो ओंखामल' सोमनानै जानाय जायो आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो दा उसुमैजों दाउजों संनो नागिरदों जोङो दा माबायदि नोंथांमोना आंनि उसुमै दाउ रेसिपिखौ नुसिगोनलाय आरोना आं माबायदि सङो डिस्टार्ब लादु डिस्टार्ब लादु हाथाय गोमो डिस्टार्ब लादु हाथायखौनो मानजिनो नागिरा बियो मानो मानजिनो नागिरा नों हाथायखौ इधर देखो बरो ओमफ्राय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों बिबार मालानि बार्थडेनि दाखालिहाय बिबारनि बार्थडेमोन ना ओमफ्राय आंथ' ब्लग लानो सानदोंमोन ओमफ्राय दाना हाखु दाखुजों माजों ओमफ्राय लानाय जायासै आरोना आङो ओमफ्राय दा बेखौनो आङो फिसानो बिबार मालानि आं जि मोजां मोनोना गथ'खौ एकदम किउट ओरैबायदि किउट मोनखायो आं बिमा एफा सुन्दुरि बिमा नि एफा किउट फिसाजो नायदो नोंथांमोना मानि बार्थडेयाव जि अन्थाव बाथाव गाबबावदोंना बिबारा नायना नोंसोरो दे माबादो दे फेन अफ खालामदो नोंसोर खेबगोन आंनिखौ फैद' आरो सावगारि फैद' आरो बिफाया बोरो बिफाया माबा दं सलाया फैदो सुखु आया ओंखाम ओंख्रि संनोसै आं जेसेखि खोन्थाखादोंमोन नोंथांमोननो कि ओंख्रिया जोंनाहाय जागोन दाउजों ओमफ्राय उसुमै माबा माबि लादु दंखायो आङो माने लादुआ एसे गोराबदोंबो माने आं लादुखौ होनदोंमोनखि आङो अफायबा थांनो नागिरदों लोगोफोरजों टाउनाव थांनो नागिरनानै थगायनानै थांदोंमोन नालाय ओमफ्राय लादुआ आंखौ रागा जोंदों ओंखायनो ओमफ्राय नै चिकेन लकेलसो नालाय दाम बुरजाथार एसे लाबोबाय जानोसै दा बेखौनो लेग पिसबो दंलायलायनो आंहा जि एवनानैसो जानो लुगैदोंमोन र' बाबा लोमजा गाबाहाय एवनानै जाथारनोसै जि लकेल चिकेन एवनानै जानो लुगैदोंना आङो न'आव एकदम आं संनाय आं एवनायखौसो जानो लुगैदों खिन्थु दा जि ड्रामा देखायो बियो बे ड्रामा देखायो बियो लादुआ दानो लांदो नोंथांमोना
जि दुस्थ' ओरैबायदि दुस्थ' बागोनसो सोरबाफोरजों आंनावहाय जथ्थ'नाखि आंनि लोगोफोर फैयो आंनि बिनानावफोर फैयो सेस बेखौ बाजोबो माने ओरैबायदि इरिटेट खालामोना बियो मानसिखौ ओरैबायदि खालामो ओरैबायदि दुस्थ' खालामो बिब'फोरखौ दलरखौनो थाहोआ आरोना आंनि लोगोफोरखौ ओरैबायदि खावलाय खेबलाय माबा माबि खालामबाय थायो आरोना ओमफ्राय गावखौ खेब्बाय जि रागा जोङो ओमफ्राय मानसिया नै आङो सामब्राम गोजा ओमफ्राय बानलु बारा होनाय नङा बे गोसा जाखायो नालाय ओंख्रिया ओमफ्राय नै गुरमुसजों माबाजों सामब्राम गुफुरजों देबाय आरोना नै दाउ उसुमै माबा माबि होनो दं नागिरदोंमोन ओमफ्राय खालि बे माबायाल' दङ उसुमै ओमफ्राय माबा मानिमुनि एसे बेल' आरोना थ' नायलांदो नोंथांमोना आं बारा स्टेप बाय स्टेप खालामबाय थाला डाइरेक्ट नायला लांदोल'लाय आरोना नोंथांमोना मानो होनबा बयबोथ' रोंजोबखायो आरो आंथ' बेखौ माबा मोनसे ओरैनो भिडिअ'थ' बानायाखैमोन ओरैनो जास्ट भिडिअ डेलि भिडिअ बेफोरबायदिसोमोन आरोना ओंखायनो मालाबा मोजाङै नोंथांमोनजों शेयार खालामसै आङो दा हाखु दाखुबो नालाय एसे ओंखायनो थ' नायसाबदो आरो थावा भिडिअ'बो हमग्रा गैया नालाय हारसिंनो खालामनांगौ उफाय गैया माबा मोफ्लामबाय थायोलै लाइटआ माने माबायावथ' मोफ्लामा रियेलावथ' ओमफ्राय भिडिअ'आव हनै माबा मोफ्लामनाय बायदि नुबाय थायो बिदिनो जानोसो लुगैबावबाय आं गोथाव नुबावबाय आंहा साराया ओमफ्राय फारनैबो माबा गैया हमग्रा गैया हवबाय आंजों गदों बेबो ओमफ्राय आं बेयावनो एवनो मोजां मोनो मानो होनबा बियो गुवार गिदिर ब्लां-ब्लांना ओंखायनो बावनो एवबाय थायो आङो मोजां मोनो आङो दङ ओमफ्राय बेनिफ्रायबो देरसिनसो दङ आरोना ओमफ्राय ओरैनो नन स्टिकि पेन बेफोरबायदि दङ नन स्टिकि साराय ओमफ्राय आंहा बिदियाव संनो बायो दे बिदियावनो मोजां मोनो जै गोथावसिन नुबाय दै एसे होनानै होनोसै दा दै एसे माने दैखौथ' होखानांगौखा गोथाव जानोसै दिनै दाखालिबो जादोंमोन ओमफ्राय दाखालि एकदम बेखौ आङो ग्राइन्डाराव होजोबदोंमोन आरोना माबाखौहाय बिलाइफोरखौहाय ओमफ्राय दिनै बिदि जानोसै स' लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबायानो जानांगौ मोनसिगोनानो दे नायनोसै साखिनि माबायदि जाखो उखुन्दैजोंनो मोजां नुलालै आं साखिगोरनि दे हनै लोगोफोर आंना ओंख्रिया जि गोथाव जाबाय ओंख्रिया जि गोथाव जाबाय आंना दा ओंख्रिखौथ' संखांबाय आङो दसे थानानै जानोसै ओमफ्राय भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बिदिब्ला
आङो थाबैनो गोदान आरोबाव मोनसे भिडिअ लाबोनो नाजाबावगोन ओरैनोथ' भिडिअआ गोलाव जाखाबायानो जानांगौ बियो आङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लाबोनो नाजागोन जेसेनो हायो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो नाजागोन मानो होनोबा दाथ' न'आवनो दंगासिनो नालाय आङो ओंखायनो जेबोथ' कन्टेन्ट मोना आरो नोंथांमोनाबो मोनसे कन्टेन्टखौनो बेसे गोबाव बेसेथो नायबाय थानो ना बायो बेनि थाखायनो आङो लाबोनाय जायाखै मानो होनबा आङो दामानि न'आवनो दंगासिनो जेबो प्रग्रामबो गैया मानि सिजोनानो गैया नालाय दामानि ओमफ्राय बिदिनो अबेबाफोर थांनाय जायोबा आं नोंथांमोननि सिगाङाव कन्टेन्ट लाबोनो नाजागोन मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन एसेनोसै आरोना दा बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला